Education channelनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि इउज खालामनायखौ माने फोरमायनो सानदों दा बेनि थ्रुयैनो जों माने प्रेजेन्ट इनडेफिनिटआ बोरै बबे मोनसे जायो बे थ्रु गासैखौ थ्रुखौ जोङो मोनथिगोन स' बेखायनो बे इनडेफिनिट टेन्सनि बाहायनायखौ जोंनो नांथारगौ आरो बेखौ हायोबासो जोङो माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि कारेक्सन खालामनाय बा सिनायनाय बेफोरो माने इजिलि जायो स' भिडिअखौ जोबनायसिम नायगोन होननानै आसा फारिबाय आरो जोबजासिम नायोब्ला थारैनो माबा मोनसेबाबो सोलोंनो हागोन होननानै आं सानो स' जों बारा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै आथिखालाव जाय भार्बनि खामानिखौ दिन्थिनो थाखाय बा आथिखालाव जाय भार्बनि खामानिखौ दिन्थिनो थाखाय सेन्टेन्सआव आथिखालाव जानाय भार्बनि खामानिखौ दिन्थिनो थाखाय सेन्टेन्सआव जों माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो नै आइ एम ए बय बेयाव ओमफ्राय मा बुंदों My father is a teacher. I am a boy. My father is a teacher. He goes to school every day. नङा होमब्ला बे फरायसालियाव सानफ्रामबो थाङो ओमफ्राय बिनि बिफाया सासे फोरोंगिरि नङा होमबा बेनिफ्राय मा होनना बुंदों बेलायनो फरायसालियाव सानफ्रामबो थाङो बा बिनि सासे फोरोंगिरि बा बियो सासे गथ' बेफोर आथिखालाव जानायखौ फोरमायदों गाइस बेखायनो बेखौनो माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महराव गोलैदों स' नोंथांमोनखौ बुजिदों होनना सानो आङो आथिखालाव जानायखौ माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव दा सेकेन्ड नाम्बार अपसनखौ नाय दा सेकेन्ड नाम्बाराव सेन्टेन्सखौ इउनिभार्सेल ट्रुथ एबा जेनेरेल ट्रुथ फोरमायनो थाखाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो नाय सेन्टेन्सखौ माने अराय सैथो फोरमायनो थाखाय जों माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सखौ बाहायनाय जायो सेन्टेन्सनि ब्रेकेटआव बी भार्ब थायोब्ला बी भार्बनि महरखौ गोरोबनाय बायदि बाहायनाय जायो मा होनदों जुदि सेन्टेन्सआव बी भार्ब लिरनाय थागोन बेयाव जुदि थायोबा बेयाव बी भार्बनि मोननै जुदिथा अक्सिलारि भार्ब जिखिनिखौ जोङो बेयाव गोरोबनाय बायदि होनो नांगोन होनना बुंदों ओमफ्राय नाथाय ब्रेकेटआव पि थायोबा प्रिन्सिपाल भार्ब थायोब्ला साबजेक्टखौ नायनानै मा होनो प्रिन्सिपाल भार्बआव एस बाहायनो नांगौ साबजेक्टखौ नायनानै जों मा होनो एसखौ मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन होनना बुंदों बेखौ एसखौ मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन जोंनिया पि माने प्रिन्सिपाल भार्ब साबजेक्टखौ नायनानै मा खालामनांगोन जोङो एस नै नाम्बार मिल्क बी वाइट नै मिल्क बी वाइट माने बी जानानै दङ होमबा बिनि मिल्कनि बेजों मिलायनाय मोनसे माने बी भार्बा मा जागोन जोङो इस बेयाव इसा मा बेयाव बी भार्ब नङा होमबा बियाव जोंहा ब्रेकेट थागोन जुदि कारेक्ट सेन्टेन्स खालामनो होयोबा नोंसोरखौ माने बिया ब्रेकेटआव थागोन बिनि उनाव नोंसोर कारेक्ट खालामनांगोन मिल्क इज वाइट ओमफ्राय नेक्स्ट नय सेकेन्ड नाम्बाराव दा आर्थ मुभ राउन्ड दा सान नङा होमबा दा आर्थ मुभ राउन्ड दा सान होमबा नाय बेयाव मा जागोन जोंनि मुभआव मा जागोन जोंहा बिनि गोरोबनाय बायदि मा होदों एस बाहायनांदों एस कनफिउजन नङा एसखौ बाहायदों जों बेयाव नैबे मोननैनि गेजेरावनो बाहायदों बे मोननैखौ जोङो इउज खालामनो गोनां जागौ बेयाव नायनानै गोरोबनाय बायदि स' नोंथांमोनखौ मिथिदों होनना आं सानो बुजिदोंबा मोनसे लाइक मारिना हो दा नेक्स्ट नाम्बाराव नाय दा हानि बी सुइट बी नङा होमबा बेयाव जोंहा बी थाबाय बीखौ जों गोरोबनाय बायदि होनांगोन बे बीखौ बेयाव बिनि सोलाय जोंहा बीयाव मा जागोननो इस बे इसखौ बाहायनाय जागोन ओमफ्राय नेक्स्ट मोनसेबाव मेन बी मर्टेल बीयाव दङ नङा होमबा बे बीया जों बीखौ नायनांगोन मा गोरोबगोन इस जागोन नङा होमबा मेन सासेल'खौ खोन्थिदों मेना ओमफ्राय बेखायनो माने मा होनांगोन जोङो इस इउज खालामनांगोन बेनि बदलै जोङो मा खालामनांगोन इउज खालामनांगोन नै इसखौ थे नोंथांमोनखौ बुजिदों होनना आं सानो जुदि बुजिदोंबा शेयार खालामना हो सोरबा लोगोफोरा नुयाबो माने नुथों आरो बिसोरबो माने एसे सोलोंना लानो हाथों दा नाय बेखिनिखौ आं बुंबाय दा स्टेप 3आव नाय 3 नाम्बाराव माब्लाबा प्रेजेन्ट टेन्सनि हेफाजाबै नाय माब्लाबा प्रेजेन्ट टेन्सनि हेफाजाबै इयुनाव जागोन मोनफा खामानिखौबो फोरमायनो हायो माब्लाबा प्रेजेन्ट टेन्सनि हेफाजाबै इयुनाव जागोन मोनफा खामानिखौबो माने फोरमायनो हायो होनना बुंदों नाय बेयाव बेबादि सेन्टेन्सफोराव बाहायनाय फिउचार दिन्थिग्रा एडभार्ब्स बेबायदि सेन्टेन्सआव बाहायनो थाखाय जों माखासे एडभार्बफोर इउज खालामनो गोनां जायो नाय माबायदि मा एडभार्ब्स इउज खालामनो गोनां जायो जों नै बेयाव नुगोन नै
tomorrow बेयाव जों नाय मा इउज खालामजागोन tomorrow next year next week next Sunday बा next year बायदिफोर इउज खालामनो हागोन जोङो बेनि ओंथि एबा भार्बनि खामानिया इयुनाव जागोनखौ फुरायै बेरखांहोयो नङा होमब्ला गाबोन जागोन गाबोन सोलिगोन गाबोन नङा होमबा उननि बोसोराव फैगोन सप्तायाव फैगोन सानदेयाव बेफोरबायदि फोरमायो नङा होमब्ला बेफोरनि ओंथिया बेफोरनि ओंथिखौ फोरमायोनो फुरायै बेबायदि फोरमायब्ला फिउचार इनडेफिनिटनि सोलाय प्रेजेन्ट इनडेफिनिटआव बाहायजायोनो नाथाय जोङो मिथिनांगोन फिउचारनि बेफोरबायदि थायोब्लाबो जोंनिया मा जायानो फिउचार जाजोबा दा बेफोरखौ टार्म्सखौ नायनो थाखायनो माने बेफोरखौ बुजिनो थाखाय जोंनो इउज अफ टेन्सखौ नांथारगौ फ्रेन्ड्स इउज अफ टेन्सखौ रोंबासो जोङो माने कारेक्सन खालामनो टुमरो नेक्स्ट इयार नेक्स्ट वेक नेक्स्ट सानडे आरिफ्रा फिउचारनि ओंथि एबा भार्बनि खामानिया इयुनाव जागोनखौ फुरायै बेरखांहोयो नङा होमब्ला गाबोन सोलिगोन गाबोन मावगोन बे बेरखांहोयो बेबायदि फोरमायब्लाबो फिउचार इनडेफिनिटनि सोलाय जोङो मा जायोनो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महर होनाय जायोनो नाय बेयाव नाय I go to school next week आं फैगोन सप्तायाव फरायसालियाव थांगोन नङा होमबा बेयाव थांगोनखौ फोरमायदों बा थांगोन जानांगोन बेयाव नङा होमबा थेवब्लाबो मा होनो बेयाव जोंहा नैयाव मा गैया बेवहाय फिउचारनि फर्म गैया माने फिउचाराव जि बाहायनो गोनां बि भार्ब बा अक्सिलारि भार्बफोर बेयाव गैया जेरै फिउचार बा आइ सेल जानांगौमोन नाथाय आइ सेल जायासै नङा होमबा बेखिनिया दा नोंथांमोनखौ बुजिदों होनना सानो बेयाव ओमफ्राय नेक्स्टआव हि इट्स राइस टुमरो बेयो गाबोन माने ओंखाम जागोन नङा होमबा बे गाबोन ओंखाम जागोनखौ फोरमायदों ओंखाम जायो थेवब्लाबो मा होनो बेयाव जोङो मा जायाखै फिउचार इनडेफिनिट जायाखै बियो माने प्रेजेन्ट इनडेफिनिटआवनो थानानै फिउचारनि खामानिखौ मावदों बेबायदि खामानि मावनाया बे स्टेप 3आव जोब्बाय थ' नोंथांमोनखौ बुजि मोनदों होनना आं सानो जुदि बुजि मोनदोंबा लाइक मोनसे मारिना हो आरो कमेन्ट मारिना हो नाम्बार स्टेप 4आव नाय बेनिखायनो जोंनो बेफोरखौ नांथारगौ जुदि माने ओरैनो सरासनस्रा रोंब्लाबो माने जोंनि बे इउज अफ टेन्सखौ रोङाबा जों कारेक्ट टेन्स खालामनो हाया स' गाइस नाय प्रेजेन्ट हेबिचुएल एक्शन नै प्रेजेन्ट हेबिचुएल एक्शन बा दायो जेब्लाबो जाबाय थानाय हाबा एबा हुदा दे ओमफ्राय नाय बिनि उनाव मा दङ जोंहा दिन्थिनाय सेन्टेन्सआव दायो मावनाय बा हेबिचुएल एक्शनाव दिन्थिनाय सेन्टेन्सआव गाहायनि टाइम्स अफ भार्ब्स एडभार्ब्सखौ गाहायाव होनाय माने एडभार्बफोरखौ नायब्ला जों मिथिगोन दे माने प्रेजेन्ट हेबिचुएल एक्शन दिन्थिनाय सेन्टेन्सआव गाहायनि टाइप्स अफ एडभार्ब्स जेरै बेयाव नै हेबिचुएल एक्शन दिन्थिनाय जोङो नैफोर एडभार्ब्सखौ मा खालामनाय जायो इउज खालामनाय जायो बेफोरनि बेखौ नायनो हागोन बेयाव नाय अलवेज बे खोनाया जोंनो बेखौ मास्ट बी इम्पर्टेन्ट बियो माने अलवेज एभ्रि वान्स टुइस अफेन जेनेरेलि इउजुवेलि डेलि रेगुलारलि नेभार आरिफोरा होनाय थायोब्ला सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स महर होनाय जायो जों मोनथिनांगोन दि जुदि कारेक्ट टेन्स खालामोब्ला बेबायदि सेन्टेन्सफोरा बेबायदि माने एडभार्ब्सफोरा थायोब्ला जों मा होनना मिथिनांगोन जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महराव दङ आरो जों कारेक्ट टेन्स बानायनो कारेक्ट टेन्स खालामनो थाखाय बेफोरनि गेजेरजोंनो गोरलैयै हानाय जायो बेखौ बुजिदों होननानै आं सानबाय दा नाय बेखौ बुजिदोंबा सिङाव नाय जोङो बिदिन्थिखौ नायनि बिदिन्थियाव मा दङ नै he never go to school ना he never go to ब्रेकेटआव जोङो मा दङ ब्रेकेटआव जोंहा नै ब्रेकेटआव he never go to school नङा होमबा बे माने जेब्लाबो फरायसालियाव थाङा जोंहा जुदि कारेक्ट टेन्स खालामनो होयोबा जोंखौ नैखौसो बाहायनांगोन he never goes to school ना बेखौ जों मा खालामनांगोन he never goes to school बेबायदि खालामनांगोन मानो होनबा नै नेभारआ बेयाव दंखायो नङा होमबा नै बेयाव दङ जोंहा नै नेभार दा नोंथांमोनखौ सिनाय मोनगोन होनना आं सानो सिनाय मोनदोंबा थारैनो लाइक मारिना हो थसे जाहाथे आंबो मोजां मोनो आरो नोंथांमोनाबो थायोबा माने मोजां मोनगोन नै नेभार दंखायो रेगुलारलि बेफोराव जों नायनो हायो रेगुलारलि बेयाव होनाय दंजोबखायो ओमफ्राय नेक्स्टनि सेन्टेन्सआव मा दंनाय राम रिड ब्रेकेटआव दोन्दों आङो 2 आवार दैलि माने रामा 2 घन्टायै सानफ्रामबो फरायो बा दैलि फरायो नांगौ दा राम रिड्स मा जागोन एस होगोन जोंहा एस एबा इएस दाजाबनो गोनां जागोन ओमफ्राय मा राम रिड्स 2 आवार दैलि रामा सानफ्रामबो 2 घन्टा फरायो
बा रामा दैलि माने 2 घन्टा फरायो। ओमफ्राय नेक्स्टआव नाय नेक्स्ट एनानिया माय फ्रेन्ड राम काम अफेन हियार नङा होमबा माय फ्रेन्ड राम काम अफेन हियार जों माने कारेक्ट टेन्स खालामबा बेबायदि होगोन नोंसोरनि ब्रेकेटआव खिन्थु माने माय फ्रेन्ड राम निया माय फ्रेन्ड राम काम्स मा खालामनांगोन कामनि जायगायाव एस होनानै काम्स होनांगोन अफेन हियार ना बेबायदि इउज खालामनांगोन जोङो। ओमफ्राय नाय मोनसेया सी इउजुअली गो टू स्कुल बाय बास नङा होमबा नै बेयो माने इउजुअली बाहायदों नङा होमबा नै इउजुअलीया बहा दङ जोंहा नै इउजुअली रेगुलारलि जेनेरेलि अफेन बेफोरबायदि थायोबा बेयाव बाहायनांगोन जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स होननानै मिथिनांगोन। स' बेयाव दङ नै बाहायनाय दंखायो जोंहा ओंखायनो बेयाव मा सी इउजुअली गो टू स्कुल बाय बास होमबा मा जागोन सी इउजुअली गस टू स्कुल बाय बास बेबायदि जागोन नै सी इउजुअली गस टू स्कुल बाय बास। दा नोंथांमोनखौ बुजिदों होनना आं सानो दा जों बे मोनसे स्टेपा जोब्बाय दा नेक्स्ट स्टेप जोङो 5 नाम्बाराव नै 5 नाम्बाराव नाय खायसे सेन्टेन्सफोरा ओरैबायदि खामानि मावनाय दिन्थियो जायफोरनि बुंनाय समाव सोलिबाय थादों नाथाय बे समाव सोलिबाय थानाय एबा जाबाय थानाय खामानिखौ प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव फोरमायनो सोलिबाय थादों मावबाय थादों फोरमायबाबो मा फोरमायनो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआवसो फोरमायनो नाय माबायदि बे टेन्सखौ मा होनना बुंगोन नाय बेबायदि टेन्सखौ प्रेजेन्ट कन्टिनिउआसआव फोरमायनो नांगौ बेबायदि प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव माने बुंनाया जानांगोन आरो बा रायज्लायनाया जानांगोन फोरमायनो नांगोन नाथाय बुंनाय समाव एबा सोलिबाय थानाय खामानिखौ जों माब्लाबा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव फोरमायनो हायो बेबायदि खामानिखौ जों माब्लाबा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव माने फोरमायनो हायो नाय बेखौ प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स बुङो बेबायदिखौनो माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स बुङो बेबायदि सेन्टेन्सआव गोमोनाय सोमोनाय बायदि जायो जुदि सेन्टेन्सआ गोमोनाय सोमोनायफोर बायदि जायोबा बियो माने प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव थानाब्लाबो मा जागोन प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनिसो जागोन होनना बुंदों नाय मा नाय एग्जाम्पलखौ नाय जों दा नै सी हाउ ही वाक्स नङा होमबा नायनाय बियो बोरै थाबायदों बोरै लिरबाय खिन्थु जों माबायदि लिरनो हाया वी कैन राइट नै जों लिरनाया सी हाउ इज वाकिं जों बेबायदि लिरनो हाया बेखौ मा लिरनांगोन जोङो प्रेजेन्ट मायाव लिरनांगोन इनडेफिनिटआवनो लिरनांगोन नै प्रेजेन्ट इनडेफिनिटआव लिरगोन सी हाउ ही वाक्स नायनाय बियो बोरै थाबायदों बेबायदि सेन्टेन्स जायोबा जों मा खालामनांगोन प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआवनो इउज खालामनांगोन आरो ना नेक्स्टआव सी हाउ द बेबी वाक्स नङा होमबा नायनाय गथ'आ बोरै थाबायदों बेखौ जों बोरै लिरनो हायानो सी द बेबी इज वाकिं बेबायदि लिरनो हाया बेखौ जों बेबायदि लिरनो हाया बेखौ नोंथांमोना मिथिगोन बेखौ बुजिगोन होनना आं सानो ओमफ्राय नेक्स्ट स्टेपफोर दंबावो नै मोनसेबाव बेयो मा लुक इट राइन्स बेबायदि लिरबाय लुक इट्स राइन्स बाट जों बेखौ मा लिरनो हाया लुक इट इज राइनिं बेबायदि लिरनो हाया नाथाय बाथ्राया जोंहा मा जादों कन्टिनिउआसआव जादों खिन्थु लिरनाया मा जागोन जोंहा प्रेजेन्ट इनडेफिनिटआव बुजिदों होनना आं सानो नोंथांमोनखौ बुजिदों होननानै सानदों बुजिदोंबा लाइक कमेन्ट खालामना हो दा नेक्स्ट स्टेप नायबावसै नै सी हाउ ही स्विम्स नङा होमबा बेयाव माने लिरनाया जोंहा मायावनो जादों प्रेजेन्ट इनडेफिनिटआवनो बाट सेन्टेन्सआ मा जागोन जोंहा कन्टिनिउआसआव जागोन नङा होमबा बेखिनिखौनो नोंथांमोना बुजिदों होनना सानबाय बे टपिक्सनिफ्राय बुजिदोंबा थारैनो माने आंनिबो गोजोननाय थागोन आरो नोंथांमोनाबो माने कारेक्ट टेन्स खालामनायाव इजिलि जागोन दा बेयो जाबाय जोंहा माने जुदि सेन्टेन्सआ बाथ्राया इनडेफिनिटआव सेन्टेन्सखौ जोङो इनडेफिनिटआव लिरनाय जायोब्लाबो बाथ्राया मायाव सोलियोनो कन्टिनिउआसआव नाय 6 नाम्बारखौ नाय खन्थाइ एबा खन्थाइगिरिया बुंनाय सेन्टेन्सखौ प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महर होनाय जायो आरो नाय खन्थाइगिरिया बुंनाय माबा बाथ्राखौ मानो प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महराव होनाय जायो होनना बुंदों नाय बोरै होनाय जायो जोंहा प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महराव जेरै पप सेस ए लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं नङा होमबा बेयावनो पपआ बुंदों मानो लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं बेयाव मा जालांखो मोनसे अपसन थालांबाय बेयाव एस थालांनांगौमोन एस पप सेस जानांगौमोन
जोंहा बेयाव माने माखासे पप साइज जानांगौमोन दे गाइस माने बेयाव जोंहा मा जाखो लिरनाय राइटिंआ मा जाखो एसे इरर जाहैबाय टाइपिं मिस्टेक जादों बेयाव बे पप साइज जानांगौ बेयाव येस पप साइज जानांगोन एस थानांगोन सेनि जायगायाव एस लिटिल लार्निं इज डेन्जारास थिं ओमफ्राय मा थागोन जोंहा बेनिफ्राय नेक्स्टआव नाय मा होनो थांनाय शेक्सपियार सेज नै बेयाव एस दंना बेबायदि एसआ जोङो बेयाव प्लास जागोन नै एसआव बे एसआवहाय ओमफ्राय शेक्सपियार सेज नाइदार ए बर'वार नट ए लेडार मी नङा होमबा बेयाव माने खन्थाइगिरिया जा बुंलांनाय बाथ्रा बेबायदि बुंलांनायाव मा जायो जोंना प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महराव होनाय जायो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महराव होनाय जायो बेबायदि सेन्टेन्सखौ जों मायाव होनाय जायो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महराव होनाय जायो नै बे मोनसेया बेनिफ्राय बे थांबाय बेखौ बुजि मोनदों नामा नोंथांमोना बुजिना ला जुदि माने सेन्टेन्सआ मानि बेलायाव होनाय जायोबा खन्थाइगिरिया बुंनाय जायोब्ला खन्थाइगिरि बुंलांनाय बाथ्रा जायोब्ला बियो मा जागोन अलवेज प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स नैयाव पप्सेस जानांगोन दे एस गले गले बुंदों आङो टाइपिंआ मिस्टेक जादों बेयाव जोंहा ओमफ्राय नेक्स्ट नाम्बार 7 खौ नाय जाखांना थांनाय जारिमिनारि आरो सावगारि बेरखांहोनाय हिस्टरिकेल बा ग्राफिक्स टाइपनि जायोब्ला बेखौ जोङो जुदि रायखांफिननाय जायोबा बियो मा जागोन प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महर होनाय जायो नाय बोरै प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि महर होनाय जायो नै अशोक देन इनभेट्स कालिंगा विथ ए लार्ज आर्मी नङा होमबा बेयाव माने इनभेट्स होदों नै बेयाव जोंहा माने टेक्निकेला एसे खस्थ' जाबाय इनभेट्स नङा होमबा बेखौ जों जुदि कुइसनाव लिरोबा जुदि कुइसन खालामनो गोनां जायोबा जों मा जागोन अशोक इनभेटआ मा थागोन नै ब्रेकेटआव थागोन नै बेबायदि ब्रेकेटआव थागोन इनभेट अशोक इनभेट कालिंगा विथ ए लार्ज आर्मी बेबायदि थागोन बेयाव माने ग्राफिक्स अशोकनि खोथाखौ रायखांनाय जादों नङा होमबा ओमफ्राय बेनि उनाव नाय नेक्स्ट नाम्बार Alexander now rushes upon the enemy नङा होमबा बेयो माने इनामिखौ मा खालामो रुसेस खालामदों मोनसे आलेक्जेन्डारा बेयाव माने जुदि जों कारेक्ट टेन्स खालामनो गोनां जायोबा मा जाहैगोन नोंसोरनो कुइसनाव मा होनांगोन आनि खोनाखौनो रुसखौ होनांगोन रसखौ बेयाव माने नोंसोर मा खालामनांगोन एस होनानै मा खालामनांगोन कारेक्ट टेन्स खालामनांगोन स' थेंक इउ गाइस नोंथांमोनखौ बुजिदों आं होननानै आं सानबाय आरो नोंथांमोना दा नै मोननैसो हमवर्क होदों आङो बे हमवर्कखौ खालामनानै हरनो हागोन खालामना प्रेक्टिस खालामना नायनो हागोन स' थेंक्स गाइस